नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। जोंहा कुगामुख हालामनि सिङाव थानाय अगुरि होननाय जायगायाव थांनाय मोनायाव बैसागु फांसनाव सुनिता बसुमतारी आब'आ फैदोंमोन। जाहाथे बिनिनो दान्दिसे मेथाइ खननायखौ रायजो राजाफ्रा नायलांलाय। राजाफोर नाथाय आं बे भिडिअखौ थांनाय हरावनो बानायदोंमोन। अब्लाबो भिडिअनि हेडलाइन आरो जोबनाय लाइनखौ नाथाय आं ओजों मैया हराव बानायनाय जायाखै। बिनि थाखायनो दिनै फुङाव बानायबाय। रायजो राजाफोर, जाहाथे नोंथांमोना जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।